नोंथांमोना थारैनो बे भिडिअखौ नुनानै जोबोद दुखुनांथावनाबो बिथांनि मुङा बृन्दाबन बर' बिथाङा कालाकुसि टेटेलिगुरि गामि फाख्रिमोन्दा बेबायदि मोनसे नाम दङ बे गामिनि स' बिथांखौ आं उन्दै समाव नुदोंमोन जेब्ला बिथाङा साख्रि मोनाखैमोन सिनायोमोनबो आङो नाथाय एसे माने कन्टेक्टआ खम जानानै एसे सिनायनाया खम जाबाय नाथाय आं मिथिबाय गिबियाव आङो सानदोंमोन बिथाङा नङा नाथाय बिथाङा जोबोर खस्थ'यै साकरिखौ लादोंमोन बिथाङा नाथाय बे खस्थ'खौ इसोरा निस्सय माबा मोनसे नुहुरबाय नामा स' बेबायदि मिथिनाय बादिब्ला आङो न'खरनि मानसिफोरजों रायज्लायनानै मिथिनाय बादिब्ला प्रेसारनि सिम्पटम्सआ सिगां नुजादोंमोन जाहैबाय नाथाय बै समाव माने एसेबां गुरुत्त' होआखैमोन नाथाय हरखाब माने जाखांबाय नामा प्रेसारा फुंनि समाव पिटि खालामनाय समाव माने फुङाव खारनाय समाव बेबायदि जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों मैया तेजपुराव स' 2015 मायथाइनिफ्राय बिथाङा साकरिखौ मावदों जानांगौ 2015सोआव निस्सय 2015सोआव जानांगौ स' 2015निफ्राय दिनैसिम प्राय 10 बोसोर 11 बोसोर रानिं बे 10-11 बोसोरा बिथाङा साकरि मावबाय नाथाय हरखाब बेबायदि प्रेसार जाखोमानानै दङ बेखौ निस्सय आइडिया खालामाखैमोन माने मिथिनाय बादिब्ला प्रेसारनि एसे सिम्पटम्स नुजादोंमोन बा प्रेसारा एसे जादों बेबायदि होनदोंमोन सिगांनि समाव नाथाय बेखौ बांद्राय गुरुत्त' होआसै बिथाङा आरो बै गुरुत्त' होयैयावनो बे जाथाया जाबाय खोमा बेबायदि साननांसिगोन नाथाय बैसो हिसाबै बिथांनो बेबायदि प्रेसार नुजाथावनायानो नङा खारन बिथांनि एसा 30 जादोंना जायाखै आं डाउट दङ 30 निस्सय जायाखै नामा 28फोर जानो हागौ एक्जेक्ट एजखौ मिथिया दे एक्जेक्ट एजखौ आं मिथिया स' जायखिजाया 30 जानाङा बेनि बैसोआ स' बेबायदिनो सोरनिबा खाफालाव जुदि लिरनाय दंबा जानो नाङि जाथायफोरा जायो आरो बेनो जालांबाय जोबोद दुखुनांथाव जोबोद खस्थ'यै मोननाय साकरिमोन दा गासै उन्दै सासे गथ'खौबो नागारनानै थांबाय गावनि बिसिखौबो नागारनानै थांबाय बिमा बिफा बिदा आरो उन्दै गथ'साखौ नागारनानै थांबाय दुखुनांथाव स' जोबोद दुखुनांदों आं बे भिडिअखौ नुनानै गिबियाव आंथ' सानदोंमोन सोर बियो जोंनि तामुलपुरनिनो खाथिनि सोर बियो जेब्ला गामिनि नामखौ नुबाय खोनाबाय जेब्ला नामखौ खोनाबाय अब्लानो आङो सानबाय बहा खोनादोंमोन आं नामखौ नाथाय आं बैसानि न'खरावनो थांना फैनाय बे दुखुनांथाव जाथाय मा खालामबावनो जानो गोनां जाथाया जालांबाय जानायखौ मा खालामबावनो स' नोंथाङा नाय माबायदि आर्मिफोरा सोरबा जुदि बिथांमोननि सान्थ्रिया थैयोबा माबायदि सनमान होयो बिसोरनि सनमान होनायानो एसे जुदा डिफारेन्ट स्टाइलनि आरो बे थेवब्लाबो नाथाय न'खराथ' प्राय मा बुंबावगोन दा राव गैला बेवहाय बुंनो गोनां स' जि जानो गोनां जालांबाय सोरगोआव आलो गोजोन थाहैथोंसै बेनि जिउमाया आरो नेक्स्ट मोजां मानसि जानोनो आरोबाव जोनोम मोनफिनथोंसै बेखौनो आर'ज गाबबाय नोंथांमोना नाय माबायदि आर्मिफोरा मान सनमान खालामनानै बिथांखौ बिदाय होदों